अनसुलियाबा जा मोजां माबा बायदोंनो लिपस्टिक बायदोंनो आंनोबो नांगौ आंखौथ' सोरना फुजायावबो लाङा आंनोबो लिपस्टिक बायनो फैसा नांगौ फुजायावथ' लाङायानो आंहा दखानाव बायगोन ना मोजां दाम गोसानि लिपस्टिक बायगोन आं लिपस्टिकानो गैया जादों आंहा आजिखालि मालाय बयबो देलायखायो आंनोबो नांगौ लिपस्टिक आयै मायो आयै दाथ' माबा राज फुजा नामा सोलिगासिनो आंखौ मानो लाङा मालाय अनसुलि मोना थांदोंमोननो दाखालि बावै अनसुलि नङा मालाय बयबो थांदों जोंहाल'सो थाङाखै थौना आयै आंबो थांगोन थांनो लुबैसोदों आङो थाङाहाय फैसा गैया मालाय अनसुलि लोङा आरो फैसा दङना खालि फैसा गैयाल' बुंबाय थायो आफाया माथो फाथै फानदोंलै दाखालि बावै एथ' बुरजा फाथै फानखादों फैसा माखाखौ मा खालामदों फाथै फाननालाय बेसे मोनदों दे 500 ना 400ल'सो मोनदोंमोन ना बेबो दाखालिबावनो जोब्बाय आरो खरसा जानायावनो होमबालाय आंखौ फुजाबो नायहोनो लाङाबा फैसा 200 हर आं लिपस्टिक बायनांगौ मा लिपस्टिक बायनो 200 नांगौ फैसायानो गैया आंनाव माबा आंना लिपस्टिकानो गैया जादों 200 गैयाबाबो 100 हरथार नोंनाव लिपस्टिक दंखायो माथो आङो लाबोना होफैनायालाय गोरजा खालारा बे खम दामिखौनो लायो नामा माबा 20 थाखा ना 25 थाखाल'सो लादों आङो 200 दामिनिसो लागौमोन 200 नङाबा 100 नि सिंनिथ' लाखाया खम दामिफोरा मोजां नङा औ नंगौ बेथि हरनि आङो 200 नोंनो संख्रि बानलु बायनोनो फैसा गैया जादों नोंनो लिपस्टिक बायनो फैसा हरनो बेबो 200 नोंनियानो मोजांथार माथो आरो फादेलायनो हानाय बैसो जाथ'वाखै दे मिथिबाय मा देलायनो हानाय जाथ'खै आजिखालि मालाय उन्दै गथ'फ्रानो देलायखायो बयबो लिपस्टिक काजल फोनखायो आजिखालि नोंनियानो मोजां माथो एथ' मोजां कालारनि लिपस्टिक बायना लाबोदों आङो नोंनो आं बुंदोंना एथ' खम दामि लिपस्टिक लानो बाबाय नङा नों अबाव थांनो नागिरदों लिपस्टिक लानानै हा नांगौ आरो एथ' देलायनो लुबैदोंबा थां आंनिखौनो लाय थां आंना 50 थाखा लादों दे नोंनि बे कफि कालारखौ लायाबा था आंनो होमारा होमबा नोङो फैसा गैया होनबा बुजि मोना नामा गथ' बांद्राय अख्रा खालामबाय थानाङा थाङा सोबाना होगोन दानो मिथिबाय बाल रखम बिमा खालि सोबानो ओंखारनाय बुनो ओंखारनायल' मालायबा गोसोम बन्दिनि बिमाया बेसेबां अनखायो बियासो गोसोम बन्दिदि गोजा कालारनि लिपस्टिक लालायो मालाबा बिस्रासो मालाय धोनिथारहाय जोंहासो गोरिब बे किसमिस गोसोम बन्दिया बे आइनि उदैयावसो जोनोम जाफैनांगौमोनहाय ओमफ्राय आङो मोस्रोम मारिनि उदैयाव जोनोम जानांगौमोन बेसेबा मोजां गस्ला गाननो मोनगौमोन दाम गोसानि लिपस्टिक काजल फोननो मोनगौमोन बे लाइमोननि उदैयाव जोनोमखौनो जानाङामोन आं बेसे दिनथ' आइनो खिन्थायालासिनो थाबाय थानो आङो बिथिंजाय लिंहरगासिनो आं दिनै सैथो खोथाखौनो बुंनोसैलै आं बाहेरायाव खामानि मावनो फैबाय होननानै आइया जोबोद दुखु मोनगोन थेवब्लाबो आरो बेसे दिनथ' थगायबाय थानो बिथिंजाय स्कुलावबो थांनाय जायासै आइया जोबोद दुखु मोनगोन आंखौ आइया आंखौ फरायहोनो गोसोथारमोन जेन थेन बे पासखौ जाहोथारगोन होनना बुंदोंमोन हाजिरा खामला मावनानैबाबो आंखौ फरायहोगोन होनदोंमोन नाथाय आयै सरि आंखौ निमाहा हो जेब्लासिम आफाया न'आव थागोन आं थानो हानाय नङा आं थाबा आफायाबो थानो हायानो आंखौ नुनाय लोगो लोगोनो खर' माथा हें जायो थाथोंसै दे बेनो थाथोंसै मोजाङैनो आं दिनै आइनो खिन्थाहरनोसै आं बाहेरायाव फैबाय होननानै हेलौ आबा आयै आबा फैनो नागिरदों नामा नों दिनै आयै आं थांला न'आव मा आं थांला न'आव मा होनदों नों बेफोरखौ आबा आयै थांला आं न'आव आं मिन्थिखागौआनो नों साहानि थाखायनो थांदों न' सोर लोगो लानायाव दङ नों आबा फैफिन दिनैनो फै नोंखौ जेबो बुंनो हाया बे दिननिफ्राय आं दङ फै आबा नों न'आव फै बिथिंजाय नोंना स्कुला बेसेबा सुथि जाबाय फै आबा बिदिबा मा जानो एथ' दिन स्कुल सुथि थांबाय मोजाङै फरायनांगौ आबा आयै आं फरायला सोरबाना होगोन गथ' मा बुंलाबायदों बेफोरखौ न'आव फै दिनै फै आं थाङालै आयै आं थांला मा आं थांला नों लोगो लानि न'आवनो थाबाय थागोन नामा मालाय न'आवनो थाबाय थानोसै आयै आं रावनिबो न'आव गैया आं आसामावनो गैया मा आयै आं आसामाव गैया आं बाहेरावसो खामानि मावनो फैबाय नों बेफोरखौ मा बुंदों नों मा आसामाव गैया बाहेरावसो दङ मा होनदों नों बेफोरखौ फै न'आव फै नोङो गथ' नंमारगौ आयै आं आसामाव गैया आं बाहेरावसो दंफैयो आयै आं न'आव गैयैखाय आफाया जोबोद गोजोनै दं खोमा न'
नों मानो थांनांगौ आबा आं नोंखौ थांनो होआमोन आबा नों मानो थांनांगौ आंनियाव सोङालासिनो नों मानो थांनांगौ सोर थांनो होदों नोंखौ बै पापि नोंनि बिफायानो थांनो होदोंना नोंखौ औ आयै नोंसोर नासारखालि आंखौ आफाया बुदोंबो आं जोबोद दुखु मोनो आयै आफाया आंखौ बिदि रायबाय थाबा होखारबाय थाबा आं गैयाबासो सान्थि मोनगोन बेनिखायनो फैबाय आं आयै नों मानो थांखौ आबा आंनियावथ' खेबसे सोंमोन नों आबा आं नोंखौ मालाबाबो थांनो होआमोन फैफिन आबा नों न'आव फैफिन नोंनि बिफाया मानो एथ' गोसो गेसाव मानो एथ' पापि गावनि फिसालाखौबो बुजि मोना आबा नों फैफिन न'आव नोंहा जेबो बैसोआनो जायाखै फरायनाय बैसोआव नोङो मा खामानि मावनो थांलाबायखो आबा फैफिन नोङो आयै आंखौ निमाहा हो आं न'आव थांथ'ला दे लागिबा आं उनाव फरायबावगोन आयै उनाव बोरायना फरायगोन नामा नों आबा दा नों फरायनाय बैसोआव नों बिदि खामानि मावनो थांला नामा बाहेराव फैफिन आबा फैफिन जेबोआनो बैसो जायाखै नोङो आबा आं मिथिगौ आयै आंबो फैनो गोसो गैयामोन नाथाय आफाया आंखौ ओरैबायदि दुखु होदों गोसोआव नाङो आयै गावनि बिफायानो जुदि बेफोरबायदि रायबाय थाबा न'निफ्राय होखारबाय थाबा आबा नों फैफिन दे फैफिन नों थांदो फैफिन आबा आयै आं थाङा आं थांबाथाय आफाया सान्थि मोननाय नङा दा आफाया आं गैयैखाय बेसेबां मोजां गोजोनै दं खोमा दे आयै दोनथ' आं थांसै आयै दोनथ' उनाव हरगोन आं आबा नों मानो थांनांगौ बे पापि गेबगाङा साला गोसो गेसावा गुन्दाया नों बायसि हौवाया नों बायसि बिफाया थैबाबो लस गैया आयै गायदे गल'आ जोंनि जायगायाव गैलानो बाहेरावसो थांबायनो खामानि मावनो बेफोर गासैबो बिफानि थाखायनो थांदों बिफायानो होखारबाय थायोमोन ना आयै मा होनदों बाबु औ आयै औ गायदे गल'आ जोंनि जायगायाव गैला बियो बाहेरावसो खामानि मावनो थांबायनो आरो सोरनि थाखाय थांदों मिथिगौ ना नोंसा आदानि थाखाय नोंनि फिसालानि थाखाय थांदों आयै गथ'खौ सानसेबो सान्थि मथे थानो होआ खालि नों आंनि फिसाला नङा होखारबाय थायोमोन ना बेनिखायनो थांबाय गथ'आ आयै फिसा नङा मानो थांनांगौ दे गल'आ बेखौलाय माथो रायखाबाय थाखायो बेसे रायजाबाय थानो गायदे खस्थ' मोनोना आरो दुखु मोनो दुखुआवनो थांबाय बियो न' नागारनानै फरायनाय टाइमाव खामानिसो मावनो थांबाय गथ'आ बे गेबगां बैथालाया मानो एथ' गाज्रि आंनि खुगानिफ्राय मोजां राव ओंखारसिगोन साला पापिनि थाखाय बेथिंजाय लासिंसिंनो फैसाबो दाहार हरनो दोङो 20,000 मानि बे सासे मानसिनि थाखाय सुख सान्थि जेबो गैला जाबाय बेफोरबायदि मानसिया थैबाबो लस गैया बे गेबगांथ' मानो बिदि जालांखौ बांसिनसो गाज्रि जासिनबाय मानसियानो उन्दुलाङा आंहाबो मालाबा सानै बिनि थाखायनो न'खरानो बेसेबा असान्थि जागासिनो आबोखौ लिंहरफिन बिहामजो लिंहरफिन बेसेरा गथ'आ जेबो बैसोआनो जायाखै फरायनांगौ मानो थांनांगौ दे रायबानोखि बे गेसाव बिफानि खोथाखौ लानानै बिदि थांनाङा साला पापिखौ जेबो केयारखौनो खालामनाङा लिंहरफिन बिहामजो गथ'खौ लिंहरफिन औ बाजै लिंहरफिन लावगाखौ फैयानो आयै जोबोद दुखु मोनदों गथ'आ गोसोआव नांदों आरो दाखालि बावै जोंना सानथामनियाव बुदोंबोनो गथ'खौ मा एसे लेथ्रा मानसि बियो नङा मानसियानो मानो बिदि जालांखौ सोरबा एरनाबो होयो खोमालै बिनि खोमायाव औ एरना होग्राथ' मानसि दङ आयै थेवब्लाबो बियो जुदि मोजांबा बिनि गोसोआ जुदि मोजांबा सोरबा एरना होबानो मानो बियो लानांगौ मानसियानो गावगायानो गेसावखा ओरैनोबाबो सन्देह खालामखायो नोंखौ बाजै आंबो मिथिगौ बिदाबाबो रागा जोङो आंबो फैथों साला पापिया लोंनो थांलायबाय जेथिंबो सान्थि गैया खालामबाय बे सासे मानसिया गथ'खौसो जानो बोरैबा मोनदों आं आयै जेबोआनो बैसो जायाखै जेबो बुजिनो हानायबो जायाखै खेबसेथ' आंनियाव सों बियो मानो बिदि थांनांगौ दे सिरि मानो थांखुमानांगौ लोगोनियाव दङ होनना थगायबाय दङ नाथाय ओरैबायदि आसामनि बाहेरावसो आबै अबाव थांनो नागिरदों स'आव थांना फैनो र' फाखसे नोंबो थां नामा आबै र' होमबालाय आबै आंबो थांनि माबा आबै आं एसे देलायना फैनि र' एसे आङो पाजे लिपस्टिक फोनना फैनि हे इसोर थां फैनि थां आङो दाखालि फुजायाव थांनायाव मोजां लिपस्टिक बायदोंमोन ने मानि र' दे आबै होमबा आंखौ 10 मिनिट नेबाव आं खानायबो हगोन दे थां आबै थां
मा बुंबावनो आजिखालिनि गथ'फोरखौ देलायनो गोरोंथारहाय मोजांबो नुयो र' नुनायालाय देलायनो रोंनायखाय आइया सकआव थांनो नागिरदों नामायो औ बिहामजो सकआव थांना फैनो र' नै आबै अनसुलियाबो थाङोनो देलायनो थांदों मालाय लिपस्टिक काजल एसे लायोनो आयु मा बुंबावनो देलाय मांग्रिथार दाखालि बावसो माथो लिपस्टिक बायदों मालाय मोजांथार मोननै मानि हा गोदान नालाय लिपस्टिकआ बेनिखायनो माने इन्ट्रेस्ट जादों लानो औ ओमफ्राय बिहामजो आबैनो सना दाहोनो होननाया माला दाहोनो नागिरदों दाहोनो नांसिगौमोन औ आइ दाहोनो नांसिगोनथ' र' आं बुंदों र' बिग्रायखौ मानि दा आखायाव फैसा गैथ'आनो दिहुननो थांगोन खोमा र' हस्टेलाव दोनदोंमोन ना दिहुनगोन होनना बुंदोंमोन बे सप्तासेसोनि गेजेरावनो औ बेसेसो थांगोनबा बिदिनो 25,000 30,000सोनि दाहो होनसै दे मोजां नुगोन दे बांद्राय फिसाफोरखौबो एसे बोरैबा नुयो बांद्राय गिदिरफोरखौबो बोरैबा नुयो औ आयै मिडियाम बानायनो होगोन हा दा मालाथ' फैसाखौ दिहुननो थांनो नागिरदों थाबैनो दाहोनांगौमोन औ गाबोन समफोर थांगोन खोमा र' सना गानबा मोजां नुसिनबावगोन आबैखौ औ आयै ओमफ्राय आयै मा मिनि सोराङा खैना लाबोला ना मायो लाबोदो होनना बुंबाय थायो आङो माथो लाबोथारला माथो बुंबावनो आरो बिहामजो लाबोनांसिगौमोनथ' आरो बैसो जाबाय बेहाबो मालाबानो लाबोनो गोनांमोन ब्रेकआप जानानै गैला बेनोथ' सासेना लिपस्टिक फुननाया दाबो जायाखै ना मायो आबै जायाखै ना मायो दे फैदो इस्बा देलाय मांग्रि दाबो देलायखाङाखै नै आबैया नेबाय दङ थाबैनो थां दा आरो मोनाबाथाय गोजां बोथोर सफैबायानो दे आबै फै